बे अफ बंगाल आन्दामान तै निकोबर आइलेनो सालजिते सालतां फाइसिंतै वातै फाइनानि नायखा गराक सालो स्रां सालनि बिसिंगनो तैबो गोबांखे वातै फाइनाय हनै साइमांका आबोनि उलो 1 डिसेम्बर नि सिमि 3 डिसेम्बर सालमारि जरा बांकुन्द्रि फाइमानो आ बांकुन्द्रिनि मुं नारकजाखा मिगजम फाइ तंनाय 3 डिसेम्बर नि सिमि 7 डिसेम्बर नि बिसिंगो बांलादेशनि खुलना उपकूलनि सिमि हास्तेनि काइनि काइथाम आमजाइरगो फाइमानो हनै वानसुमुं बांकुन्द्रि मिदिरिनि काहाइकेनो फान गोबांखे फाइनाय बांकुन्द्रि मिगजम साथैगलायो 17 नभेम्बर सालमारिवो बांलादेश उपकूलो बांकुन्द्रि फाइमानि मिदिली आबो हाइकेनो साकलाइखा केनेडानि सेस्काचेवान यूनिवर्सिटीनि सालबार नोबार तांबेदेगनि रिसार्चार मुस्तफा कमल पलाश ब्यूरो रिपोर्ट कक्खरां।